खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बर'आइजों लोगोसे नोंथांमोननि गेजेराव फिन खेबसेबाव गोनां खौरां लानानै सावरायनो फैदों। दिनै बर' हारिनि गेजेराव माखासे जानो नाङि थासारिफोरा खनले जोंनि गेजेराव सोमजिखांगासिनो दङ। उन्दै बैसोआवनो जुलि जानाय, जुलि जाखांनायनि उनाव गुबुनजों खारखोमालांनाय, मानसि गोमानाय, माखासे जेंनाया सानफा एफा बारायगासिनो दङ। थिग बेफोरबायदिनो निजोरा नार्जारी मुंनि सासे बर' आइजोआ मबाइलजों लोगो मोनलायनानै गुवाहाटीनिफ्राय दिल्लीयाव लांनानै मोजां मोनलायनानै हाबा जाखांनायनि उनाव जिउआव माखासे दुखु खस्थ'खौ रुजुननांगौ गोनां जादों। दा बेखौ लानानैनो मोनसे गोनांथि खौरां लानानै फैदों। जोंनि माहारिनि बर' आइजो निजोरा नार्जारीखौ सानफ्रोमबो जिउआव इनाय अत्याचार खालामोमोन, बुयोमोन। बेजों लोगोसे बिथांजोखौ हौवाया बुबाय थानाय समाव खाथिनि मानसिफोरा रैखा खालामहैयोमोन होनना खौराङाव फोरमायदों बिथांजो निजोरा नार्जारीया। बेफोरनिफ्राय जों सांग्रांथि जानो नांगोन। सोरबा सिनाय मोनै मानसिया गोदै राव बुङोब्लानो बेखौ फोथायनानै बेजों थांफानाय, दा बेफोरखौ जों गावनो गोथौ गोसोजों साननो नांगोन। जोंनि समाजाव सानफ्रोमबो खौराङाव बेफोरबायदिनो सोरबा फिसाजो हरनाया गुबुनजों खारहैनाय, सोरबा बिहामजो गोनाङा हिन्जाव लाबोनाय, बेफोरबायदिनो माखासे थासारिया जोंनि समाजाव थाबाय थायोब्ला जों माब्लाबाबो जौगानाय नङा। दा बेफोरबायदिनो जोंनि साफ्रोमबो बर' आइजोफोरखौ सांग्रांथि जानो थाखाय खावलायबाय, नङाब्ला जोंनि बर' आइजोफोरा बेफोरबायदिनो जाबावनो हागौ। फैबाय थानाय समाव जों साफ्रोमबो बर'फोरनि गेजेराव साफा सुबुं सम्पद जाहैनो हागोन आरो माहारिनि गेजेराव गावजों गाव अनलायनानै खौसेथियै गेरेमसा माहारि दानायनि थांखियै जों साफ्रोमबो थार लामाजों आगान सुरलांगोनखौ मिजिंथिबाय। दिनैनि भिडिअ' एसेनोसै आरो बेफोरबायदिनो सानफ्रोमबोनि जिउआव जोंनि हारि आरो मुलुगनि खौरांफोरखौ मिन्थिबाय थानो थाखाय चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो थाखाय गुरै खावलायहरबाय।